जोंनि बे इउपिपिएल पार्टीनि जुगेदि परिबर्तनखौ जों लाबोनो गोसो जादों। बिसोरखौ जोङो मोजां हेफाजाब होनो हायोब्लानो जोंनियाव माखासे जाख्ल'नाय गैयै खामानिया जागोन। फोथायनाय दं जोंनि इउपिपिएल पार्टीनि लिडारफ्रा निश्चय जोंनि उत्तर ओनसोलखौ एसेब्लाबो बे 4 बोसोराव नायगोन। চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নিচিমা সমষ্টিত যিমান কেইটা আমাৰ BCDC আছে 10টা BCDC আৰু 10টা প্ৰাইমেৰী কমিটি আৰু আমাৰ ব্লক কমিটিক লৈ এটা প্ৰগ্ৰাম ইয়াত আয়োজন কৰিছে। বিশেষকৈ আমাৰ ব্লক কমিটি তথা আমাৰ BCDCৰ চেয়াৰমেনসকলৰ বা প্ৰাইমেৰীৰ প্ৰেছিডেণ্টসকলৰ মানে নেতৃত্বত ইয়াত এটা ৱৰ্কশ্বপ আৰু ট্ৰেইনিঙৰ এটা প্ৰগ্ৰামটো আয়োজন কৰা হৈছে। তো আমি ইয়াত উপস্থিত হৈ আমাৰ মাজত যিবিলাক আমাৰ চেয়াৰমেনসকল আছিল বা প্ৰাইমেৰী লিডাৰ্ছসকল আছিল সকলোৰে মত বিনিময়টো আমি লৈছোঁ। তেখেতসকলৰ নিজৰ নিজৰ মতামত ইয়াত দাঙি ধৰিছে আৰু বিশেষকৈ আমাৰ দলৰ বিশেষকৈ UPPL দলক আমি কেনেকৈ শক্তিশালী কৰি লৈ যাম আৰু BCDCৰ জৰিয়ে আমাৰ ইয়াত বসবাস কৰা এই নিচিমা এৰিয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক বা আমাৰ দুখীয়া শ্ৰেণীৰ ৰাইজক আমি কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পৰা যায় এইবিলাকত ইয়াত আলোচনা কৰিছোঁ আৰু নিচিমা সমষ্টিক আগন্তুক দিনত কেনেকৈ মানে এটা ভাল পৰ্যায়লৈকে লৈ ইয়াত থকা যিবিলাক মানে প্ৰব্লেমবিলাক আমি BTR কাউন্সিলক লৈ কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰিম এই বিষয়ৰ ওপৰত বেছি গুৰুত্ব দি ইয়াত মিটিংটো আৰম্ভ হৈছে। নিচিমা ব্লকनि जेसेबांनाखि BCDC प्राइमारि लिडारफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे वर्कशप खुंनाय जादों बेवहाय जाहाथे जोंनि BTR गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय जेसेबांनाखि सुबिदा फैयो आसनिफोर फैयो लोगोसे पार्टीजों बोरै गोरोबनानै थानो हायो प्राइमारि BCDC बेनि थाखाय बे थांखिखौ लानानै जों बे वर्कशपखौ खुंनाय जादों। आथिखालनि जे सरकार सालायनाय जाख्ल'नाय गैयै जे सरकार बेबायदि जाख्ल'नाय मोनसे ओंखारनाय जायोबा माबायदि राहा लागोन? जोंनि बे BTR सरकार दानायनि उनावहाय जोंनि पार्टिया बेखौनो सानदों आगोलनि समफ्रावहाय गुबुन गुबुन पार्टिफोर जेरै BPFनि बिसोरखौ बुंबोबाय थानाय जादों गोबां समावनो जाख्ल'नानै बिसोर माने माखासे डेभेलपमेन्टेल खामानिखौ पाब्लिकनो होनो हायाखै। नाथाय जोंनि बे इउपिपिएल पार्टीनि जुगेदि मोनसे परिबर्तनखौ जों लाबोनो गोसो जादों। बेनो जाहैबाय गासैबो जोङो पाब्लिकनि वार्कार्सफोर जेरै BCDC होन प्राइमारि होन जोंनि दैदेनगिरिफोरा जुदि सांग्रांथि थायोब्ला जुदि ट्रान्सपारेन्सि खामानि मावनो हायोब्ला पाब्लिकनि अभाब अभियोगखौ मोजां मिथिनानै बिसोरखौ जोङो मोजां हेफाजाब होनो हायोब्लानो जोंनियाव माखासे जाख्ल'नाय गैयै खामानिया जागोन आरो जोंनियाव माखासे वार्कार्सफ्रा लोगोसे माखासे साधारन सुबुंफ्रा माने कनसियास जायोब्लानो सांग्रां जायोब्लानो जोंनि मावग्राफ्राबो जेरै BCDCनिखौनो होन चेयारमेनफोरखौ मेम्बारखौनो होन बा प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौनो होन बिसोर खुनु खामानिखौ माने जाख्ल'नो हानायनि सुबिदाखौ मोननाय नङा। जे नैबे नोंथांमोननि ओनसोला मोनसे गोथौ ओनसोल होननानै बुंजायो। जों निस्सय बेवहाय फोथायनाय दङ जोंनि ओनसोला बहुत बेकवार्ड ओनसोल बयबो मिथिगौ खुनु कानेक्टिभिटि थिग गैया ओरैहाय लोंग्रा दै थिग गैया। नाथाय जोङो गोबां समावहाय आलोचनानि गेजेरजों जोङो जोंनि गोजौ लेभेलनि लिडारफोरनिफ्राय मिथिनो मोनदों माने जोंनि ओनसोलावहाय कमिउनिकेशना दा एसेब्लाबो बे 4 बोसोरावहाय फैसिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा जेरै जोङो बावैसो माखासे लिडारफोरजों रायलायदों माखासे ओरैहाय माख्रा नदि माख्रा दै लोगोसे ओरैहाय नांगोल बेजों कानेक्टिभिटिनि थाखाय मोननै दालां होनायनि बेबस्थाखौ खालामगासिनो दं होननानै जोंनो मिथिहोदों। लोगोसे दैनि समस्या ओरैहाय आमटेकानिफ्राय लानानै मालिबिटा ससिपुर बे ओनसोलाव बहुत दैनि समस्या दङ। बे दैनि समस्याखौबो माखासे नै मा होनो मात्रि बे प्रजेक्टनि गेजेरजों खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। 7थासो जायगायाव अलरेडि खालामबाय। लोगोसे जोंनि दानि वाटार डिपार्टमेन्ट PHD डिपार्टमेन्टनि EM नीलुत सरगिरि बिथांजोंबो आं दाखालि रायलायनो मोनदों। बिथाङा बुंदों 2023 आरो 24नि गेजेराव उत्तर ओनसोलाव खुनु दैनि समस्या लोंग्रा दैनि समस्या थानाय नङा होननानै बिथाङा जोंनो रोखायै मिथिहोदों। बेनि थाखायनो जोंहा नंगुबै बिसास दङ बिथांमोनहा जोंनि बे उत्तर ओनसोलनि दै लोंग्रा दैनि समस्याखौ निस्सय गोजान खालामना होनो हागोन। जे दाखालि दैलाङाव जे जानानै थांनाय दाखालि दैबाना सिसुबारि ओनसोलावहाय माने जानानै थांनाय बे समस्यायाव गोबां जोंनि आसामनि दैदेनगिरिफोर पीयूष हाजरिका बिथां वाटार रिसोर्सनि मिनिस्टार बेजों लोगोसे जोंनि गार्जेन मिनिस्टार इउजित ब्रह्म लोगोसे जोंनि BTCनि
वाटार रिसोर्सनि EM उकिल मसाहारि बिथांमोनखौबो जों मोनदों इभेन जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो फैदों लोगोसे माने बहुत जोंनि लिडारफ्रा फैदों बे ओनसोलाव नायफैदों आरो माखासे एमारजेन्सि हिसाबै बे सिसुबारि ओनसोलनि बे खुरख'नायखौ थेनो होननानैबो चिफनि OSD सारनि थ्रुयैनो बे खामानिखौ एमारजेन्सि मावदों थेनोबो हादों एसे उन सिगांब्लाबो बिनि उनावहाय बे सिसुबारिनि दारैनो जोंनियाव माखासे दैदेनगिरिफोर नामायनायनि दारैनो दा खमैब्लाबो 7था गुबुन गुबुन जायगायावहाय सिसुबारिजों लोगोसे बे खाथि खाला दैनि समस्या जेरै माख्रा आरो नांगोल बिनि सायावहाय 7था बायदि प्रटेक्शना फैसिगोन होननानै अलरेडि दाखालि एसेम्ब्लियावबो जोङो खोनानो मोन्दों मोनबा बेजों लोगोसे एडिशनेल मोननैया हाबफाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों SDRF आरो FDR आरो माखासे SOPDआवबो फैगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों बिनि थाखायनो जोंनाव फोथायनाय दं जोंनि UPPL पार्टिनि लिडारफ्रा निस्सय जोंनि उत्तर ओनसोलखौ एसेब्लाबो बे 4 बोसोराव नायगोन आरो जोंनि बे दैनि समस्याखौ खुरखानाय दैनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हागोन।